तो लोगोफोर दा टपिकआ जाबाय माने भाइरेल बर'आव माने मोनसे कमन दा भाइरेल गोदानै भाइरेल जानाया सोर आं नामखौ मख'आ आरो नामखौ लाया दा जाय हक जों बुंनांगोन माने जोंनि ससियेल मिडिया इउट्युब बा फेसबुक बेवहाय माने जोंहा वुमेन बड' वुमेन मस्ट कमेडियान माने जों बयखौबो ओरैबादि मोजां मिनिट' भिडिअ बानायनानै जोंखौ माने एन्टारटेन खालामग्रा मस्ट टेलेन्ट सासे आइजो सासे सिख्ला इउटुबारमोन आरोना बर'नि तो जोबोद मोजांमोन बिथांनि भिडिअफोरखौ नायनानै बिराद मोजां मोनो इन्टारेस्टेड नाङो बिराद एन्टारटेनमेन्ट मोनो थारमाने दा जों बयखौबो बेबायदि एन्टारटेनमेन्ट खालामबोनाय मानसिया माने भाइरेल जादों आरोना बियो दुखुनि बाथ्रा जोंनि बर' हारिनि थाखाय दा जाय हक जों भाइरेल जायो ना भाइरेल खालामो जों नङा होमबा बिनि फिननाया जाहैबाय जों हारसिङै भाइरेल जाखाया भाइरेलखौ जों खालामोसो नङा होमबा दा गोबां समनिफ्राय जोङो बर'नि गेजेराव भाइरेल भिडिअ नुबोगासिनो दङ माब्लाबा जों नुबोदों माने टटेलि निउ भिडिअ रेकर्डिं माने बेखौ माने भाइरेल खालामनाय दा खोथाया जाबाय मा जोंहा बेबायदि भाइरेल खालामबोनानै जोङो जोंनि समाजाव जोंनि हारियाव जों माबा मोनसे मुलाम्फा बा माबा मोनसे मोजां खामानि मावबोदोंना सानदों खोमादां बेबायदि भाइरेल खालामोबासो माने जोंनि लाइमोनफोरा बा जोंनि मानसिफोरा सिदा लामाजों थांगोन गेदा गेदि थाङालासिनो नाथाय जों बेफोरबायदिथ' नुबोआखै जों बे भाइरेल बे खामानि जानाया जाबायानो थादों नङा होमबा तो बेबायदि भिडिअ रेकर्डिं खालामनानै भिडिअ शुट खालामनानै जों ससियेल मिडियायावहाय रानसार हरनानै भाइरेल खालामनाया जों गाव गावनिनो माने जोबोद लासिंसिंनि बाथ्रा जायो आरोना जायखौ भाइरेल खालामबाय बिनि लाइफआव मोनसे गिदिर लासिंसिं फैयो भाइरेल खालामग्रायाबो दिनै लासिंसिं जानो नांगौ दा जों नुबाय बे बिथांखौ माने मोनसे गाज्रि अबस्थायाव हमना मोनबाय आरोना जेनेबा दा बेनिफ्राय भिडिअ शुट खालामबाय भिडिअ रेकर्ड खालामबाय आरो भिडिअ रेकर्ड खालामनानै बिराद गाज्रि रायदों आरो गाज्रि भाषाजों रायनानै भिडिअ खालामनानै माने दिनै हगारना होबाय आरोना तो बेबायदि भाइरेल खालामनायजों बयबो लासिंसिंनि जाबाय जोंनि बर' हारियाबो लासिंसिं जाबोदों मोनसे बदनाम जाबोदों आरोना दिनै सोरबाया माबा मोनसे गाज्रि अबस्थायाव बा मोनसे गाज्रि खामानियाव थानानै सोरजोंबा हमजाबाय नङा होमबा स' बेखौ फोसाबनो थाखाय बा बेखौ पानिशमेन्ट होनो थाखाय बा गावबागाव समाज दं रायजो दं गामिनि नङा होमबा थ' बिथांमोननो जों जनायनांगोन बिथांमोननो जों फोरमायनांगोन बिथांमोना डिसिसन लागोन आरोना फिजिकेल पानिशमेन्टआनो जा बा माबा मोनसेयानो जा बेफोरबायदि भिडिअ शुट खालामनानै ससियेल मिडियायावहाय माने भाइरेल खालामबोनाया दिनैनि तारिखाव मोनसे क्राइमसो बियो आरो बे बाथ्राखौ आं बुंनाय नङा जोंनि आयेन बा जोंनि रुल रेगुलेसनफ्रानो खिन्थाबाय आरोना दिनै देशआव दिनै दुनिया खानावनो बेबायदिसो जाबाय सोरनिबा पार्सनेल लाइफआव इन्टारफेयार खालामनायनि सिगां माने गोबां सानग्रोनांगौ जानानै फैयो आरोना दिनैनि तारिखाव थारमाने जिखि गाज्रि अबस्थायानो जा बेखौ माने फोसाबनो थाखाय जोंहा माखासे आयेन दङ माखासे बिजिरगिरि माखासे जाजमेन्टफोरबो दङ नङा होमबा नों बेखौ भिडिअ रेकर्ड खालामनानै ससियेल मिडियायाव हगारनानै माबा मोनसे मोजां मावदों बेखौ माने दिनैनि आयेना गनाया थारमाने माब्लाबा हयथ' दालि ओंख्रि जाहैनो गोनांबो जानो हानाय आरोना रावबो दुखुआव दा गोलैथों रावनिबो लाइफआव जेंना दाफैथों नङा होमबा थ' लोगोफोर आं सानो बे भिडिअआवहाय माने मोननै रोखोमनि मानसि थासिगोन दा मोजां मोनग्रा थासिगोन मोजां मोनै थासिगोन नङा होमबा मोजां मोननायफ्रा लाइक खालामदो आरो मोजां मोनैफ्रा अननानै कमेन्ट खालामनानै बुजायहरदो आंखौ फोरोंहरदो नङा होमबा